त्रिपुरा हास्तेओ रों स्रोंनायरकनि बागै बेलाइखे खातंमनि मांफ्लि गासै फैका तिनि आगरतलानि लाहारो तिप्रासा हामख्लायनाय खुंनि बखाक्तै क्लास 6 नि सिमि क्लास 8 जरा परि तंनाय एसटी स्टुडेन्ट्रकनि मेट्रिक प्रि मेट्रिक स्कलारशिप आगि खक ब्रिरा एबा 400 टाका मानि तंमनि आबनो बांग्रवै हास्ते हापां सालकिया सेकांनो हाजार काइसा खलाइमानि बाय हास्तेनि मन्त्रिकरा डॉक्टर मानिक साहा बनो हास्तेनि रों मन्त्रि बा बनो हामबाया फरै तिनि हिम्बतक खाइलाइखा खा हामबिया फरमानि हामबाया फरमानि हिम्बतक ओ हिम्बतको मानजाक लाइखा आगरतला आमचायो रोंनगो परि तंनाय हस्टेला तंनाय तै रों स्रोङि तंनाय रक बरनि ओ खा फरमानि हिम्बतक न तिनाय चिनि क्यामेराओ कासै फैका गोबांखौ खलाय हिम्बतको नुकजाखा बरै रकनि न मोखां हामबाचिनि बेबाक मिडियानि ताखौ गुबुन रंनो दिनि नरंनो बिसिन्टिके जों चिनि हामबाय बान्दानो जों रेलिनो जों खुनुगै मांमा बागै तामनि हिंके तिनि जतनो साइमानो जे चिनि स्टेटो तिनि स्कलारशिप बांखा कारण आगिबो दीर्घ बছর 32 বছর দইরা आबहाहाय आगे 400 टाका टंमान तिनि 1000 टाका बारि खे गाबोन बागै जों चिनि बरम गोनां आं मुख्यमंत्री मानिक सानो जों हामबाय रिबय ते स्टेट गभर्नमेन्ट जों हामबाय रिबय चिनि ओ रेलिनो चिनि आबोन किटिंगै जों चिनि रेलिनो जों तिनि 1000 खायो Sini CM no, Hambai Maro. Mungkin Tiprasa, Tiprasa University of PORI Tonggo. Sudah itu hatai itu aja. Ini tamu ni bagai no or rally mana ni? Kuliah no Hambai Maro, sini haste hapong no, sini stipend no bari di rumah ni bagai. Langai hingga ke agi ni sini stipend dong ni bagai asal problem kulai cuma ni maya rakung ganyai. Ketabuk semua bari di rumah bagai belanya Hambai. Sini CM no.